खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 14 अक्ट'बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि दाम'ह जिल्लानि पाडाजिर गामियाव सासे 45 बोसोरनि आइजोआ 16 नम्बर गथ' जोनोम होनायाव थैनांगौ जाबाय आरो जायबा गथ' बै जोनोम जानाय गथ'आबो थैनांगौ जाबाय। आसाया बुंनाय बायदिब्ला बे गथ'आ न'आवनो जोनोम जादोंमोन। जोनोम जाखांनानै बिमाया अबस्था गैयै जानायाव खाथिनि प्राइमारि हेल्थ सेन्टाराव लांदोंमोन, नाथाय सौहैनाय लोगो लोगो प्राइमारि हेल्थ सेन्टारनि डक्टरफ्रा चेक खालामनायाव जिउ गोमाखाबायमोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। बेबायदिनो जाथाया जाबाय थायो जोंनि बे हादोराव। लोगोसे रिपाब्लिक टिभिनि CEO बिकास कानचन्दानिया मुम्बाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चजों नंखाय TRPजों लोब्बा थानायनि सायाव सोंथि खालामजादों। NDTVनि रिपर्ट बायदिब्ला चेनेलनि CFO शिव सुब्रमण्यमखौबो सोंथिफोरनि फिननायखौ होफैनो थाखाय अर्डार होनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा आर'ज गाबनानै गोदान डेट लाफिननाय जादों। गुबुन फारसेथिं राजस्थाननि करावली जिल्लायाव पुजारी सावथारनाय केसआव जायबा हमजादोंमोन, बै हमजानाय कैलाश मीनानि फिसाजोआ पुजारीया गावसो हारसिंनो पेट्रलजों लुनानै लाइटारजों सावना लादों होननानै बुंदों। गावसोर अरखौ खोमोरनो नाजादोंमोन, नाथाय खोमोरनो हायाखै होननानै जायबा मीना कैलाश बेनि फिसाजोआ बुंदों। नाथाय बे कैलाश मीनाखौ दा एरेस्ट खालामनाय जाबाय आरो दासान्दि बे कैलाश मीनाया जोबथेसालियावनो दंगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय BTR गोरोबथायाव जेबो गैया बुंनाया राजखान्थिनि आगानसो होननानै बिथां हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। BTR गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय एबसु आरो NDPPनि बारग' दैदेनगिरिफ्रा बरायदों। लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नम्बर बनरगाव ओनसोलनि जारबारि गेलेग्रा फोथाराव UPPL दोलोनि सुबुं थुबुरमा हाबाफारियाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै पाटगाव फारसे गिदिंबोफिननाय समाव अन्थाइजों खुबैदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। अन्थाइजों खुबैग्राफ्रा सोर बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। जेब्ला खौराङाव मिथिनाय जागोन नोंथांमोननो आङो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। गुबुन फारसेथिं दिल्लीनिफ्राय खौरांगिरिनि मेल खालामनानै BDCनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। NDPनि गोजोन सावरायनायाव बाहागो लाहोनाय थुलुंगा बसुमतारी आरो बर'नि राजा पृथ्वीराज देब नारायण मेसा बिथांमोना दा दिल्लीयाव दंहैयो। दिल्लीनिफ्राय खौरांगिरि मेल खालामनानै बिथांमोना BDCनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ होननानै दाबि खालामदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मोनद' हारिनो ST होनायाव थाखानाय STफोरनि जेबो खहा जानो मोननाय नङा एबा जेबो खहा जायालासिनो जानांगौ होननानै बिथां दिपेन बर'आ बुंदों। लोगोसे दिल्ली गेट ओनसोलाव टय फेक्टरियाव एबा फुथलाफोरनि फेक्टरियाव सिलिन्डार ब्लास्ट जादोंमोन आरो बे जाथायाव 3 सुबुंफ्रा थैबाय आरो गासै 10 सुबुंफोरनिबो बांसिन सुबुंफ्रा गोब्राब जखम मोनदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। बे फुथला बानायग्रा फेक्टरियाव माखासे माल बुस्थु बानायबाय थायोमोन। बे समावनो ब्लास्ट जानानै सिलिन्डारा ब्लास्ट जानानै बेबायदि जाथाया जानांगौ जादों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय कर्नाटका पुलिसा कंगना रानौतखौ आबादारिफोरखौ लासिंसिं खालामनायनि दायाव FIR लिरनाय जाबाय। बिथां कंगना रानौतआ साननैसो सिगां टुइटारनि गेजेराव आबादारिनि बिलखौ लानानै आबादारिफोरखौ लासिंसिं खालामदोंमोन आरो बैखौ कर्टआ मोजां मोनाखैमोन आरो कर्टआ मोजां मोनैलाय बिनि सायाव केस होदोंमोन। दा थारैनो कर्नाटका पुलिसा कंगना रानौतनि फारसे FIR लिरनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।